हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि बर' गथ' पेटर्नआव बरायबाय थ' लोगोफोर दिनै पेटिएमनि सायाव एसे सावरायगोन मा सावरायगोन होनबा जितु पेटिएम नोंनि एकाउन्टनिफ्राय जितु फैसा दानजायो जि अट'मेटिक हारसिंनो बेखौ माबायसा बन्द खालामनो हायो माने नोंनो जितु साबस्क्राइब जाना दंमोन बेखौ माबायसा बन्द खालामनो हायो बेखौ आरोना थ' लोगोफोर बेनि थाखाय नों पेटिएमखौ अन खालाम ओमफ्राय नोंनि जितु प्रफाइल लगन ना बेयाव थु नै आं जेराव थुदो बेयाव थुबानो जाबाय नै ओमफ्राय इयावदि थुबाय ओमफ्राय बायमान गाहायाव बोख्लायलां बिदि बोख्लायलां बेनि उनाव UPI एन्ड पेमेन्ट सेटिंग्स होनो ना बेयाव थुना हो आं जेराव थुदो बेयाव थुदो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय बेनि उनाव एसे गाहायाव थांबानो जाबाय गाहायाव थांबाय बेनिफ्राय गाहायाव नायनो अट'मेटिक पेमेन्ट एन्ड साबस्क्रिप्शन बेखौ नुदों ना आं जेराव थुदो बेयाव थु नायनो इयाव थुना हो इयाव थुबाय ओमफ्राय नै नुदों ना बेयाव लिरनाय नुदों ना अट'मेटिक पेमेन्ट एन्ड साबस्क्रिप्शन इनि गाहायाव नुदों ना इ गाहायाव सेटिंग्स बायसा नुदों दि ये माने नोंनिया अट'मेटिक जाना दं आरो ना जायखिजाया साबस्क्राइब जाना दं आरो बेखौ केन्सेल खालामनांगोन माने अफ खालामनो थाखाय बेयाव थुनांगोन आरो ना बेयाव थुना हो बेयाव थुखांनायनि उनाव ओमफ्राय गाहायाव नुदों ना केन्सेल आं जेराव थुदों दा केन्सेल अट'मेटिक पेमेन्ट बेयाव थुना हो केन्सेल अट'मेटिक पेमेन्ट थुबाय थुनायनि उनाव नै गाहायाव नाय ओमफ्राय गाहायथाराव नुदों ना केन्सेल माइ अट'मेटिक पेमेन्ट गाहायथारनिया ग्रिन ब्लु टिक इयाव थुबाय ओमफ्राय नै अधाराव थुना OTHR बेखौ नुदों ना इयाव टिक खालाम ओमफ्राय गाहायाव केन्सेल अट'मेटिक पेमेन्ट इयाव थुना होबानो जाबाय लोगोफोर साक्सेस थ' लोगोफोर आंनाव जि गैता माने साबस्क्रिपसन जाना दङ बेखौ गासिबो नुगोन गासिखौबो बिदिनो खालामलांबानो जाबाय आरो ना होमबानो हारसिंनो बन्द जाजोबगोन माने फैसा दोनजानाय नंला आरो ना